गार'फारायाव लटारि लाबोदों रायजोफोर जायनो नांगौ डेटआ बारा गैथारला नै 100 रां बे नाम्बारखौ नुखाबाय दा नैबे 22 जानुवारि बावला टिकेटआबो बहुद खमसै गैला खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो ओंखायनो थाब अर्डार खालामदोसो बर'बो गोरोंखा बिसोरो फार्स्ट प्राइसआव फर्चुनार थारा मोननै दं स्कर्पिय' एन बास मोननै ट्रेक्टरनिफ्राय लानानै एग्रे बेग्रे बुक प्राइसआनो 30 दंखायो आरो कुपन प्राइस जाय जायनो नांगौ थाब इमिडियेट कन्टेक्ट खालामदो नङाबा मोनला टिकेटआ दाम बारायबावसिनसो नङाबा दायो मोनसे डिसकाउन्ट 7टा पिस दङ मोनसे बुकआवहाय ओमफ्रायहाय मोनसे फ्रि मोनगोन 600 आरो जाहांआनो ओंखारदो डेटआ फैबायानो नै गाबोन समफोरनि 1 थारिख थाब लादोसै हिसाब खिथाबनि खोथा दं नालाय बिसोरो लाबाय जायनो नांगौ थाब कन्टेक्ट खालामदो होनाय स्क्रिनावहाय सिंगल पेज मोनथ'नाय नंला डाइरेक्ट बुकल'खा जाय लायो बुक 600 पार बुक ओमफ्रायहाय मोनसे फ्रि 7टा पेज थायो नालाय बुक प्राइसबो दंखायो 30टा आरो कुपन प्राइस एग्रे बेग्रे दा खोथाया जाहैबाय दाख्लैहाय जोंहा लटारि कमिटिनिफ्राय प्रेस मिट होखाबाय बिथांमोना एबारनिफ्राय खेलाया जासिगोन होननानै बिथांमोननि बुंनायावनो खावलायावनो दिनै फिन नोंथांमोननिसिम लाना फैबाय जायनो नांगौ थाबैनो कन्टेक्ट खालामदो होनायावहाय फन बुग्लुंलाबायना वाट्सएपआव हर डाइरेक्ट खैथा बुक नांगौ बेखौ लिरनानै हर खाफालसो नालाय खायफा उमुक नाम्बार होनो जाया बिदिजों खाफालाव दङब्ला जाथारै नाम्बारावबो जाखायो बे मोनसे बरादसो नालाय बोनानैल' हरगोन आङो अनलाइन जायनो नांगौ थाब कन्टेक्ट खालामदो